भुटाननिफ्राय बोहैबोनाय दैनि दाहारजों हा खुरखानायखौ रैखाथि होनो चिरां जिल्ला सान्तिपुर हालामाव आसाम सरकारनिफ्राय 5 किल'मिटार बान्दो बानायनानै होनाय जासिगोन। बे बाथ्राखौ बुंदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। लावख्रिगुरि गामिनि दैबाना जानायजों रैखाथि बादा थानांनाय गामियाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया नायदिंफैदों। भारत भुटाननि दैनि जेंनाखौ सुस्रांना होनाय जासिगोन। चिरां जिल्ला सान्तिपुर ओनसोलनि लावख्रिगुरि गामियाव दैबाना जानायजों रैखाथि बादायाव थानांनाय गामियाव नायदिंफैदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बेजों लोगोसे दैबाना जानाय जायगायावबो नायदिंहैनानै दैखौ होबथानायनि राहा लागोन होननानै रायजो राजाफोरजों सावरायलायो आरो खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिनानै होयोदि थांनाय सानफ्राव गोबां गथ'साफोरखौ लांखारनायखौ नोजोर होनानै बे ओनसोलाव 10 गं अंगनाबादि सेन्टार होनाय लोगोसे अरुणोदय मावबिथांखि होनायनि थांखि लादों आरो आबाद मावनो थाखाय फोरोंथाय होगोन होननानैबो रोखायै फोरमायबावदों। আমাৰ চিৰাং জিলাৰ উপায়ুক্ত মহোদয় বান পৰিস্থিতি ৰিলিফ আৰু ইৰোশ্যন এই গোটেইকেইটা সমস্যাৰ ওপৰত এটা প্ৰেজেণ্টেশ্যন দিলে তেখেতে আৰু আমি এই প্ৰেজেণ্টেশ্যনটো চালোঁ। যিখিনি ব্যৱস্থা লৈছে সেইখিনিৰ বিষয়ে কথা বতৰা পাতিলোঁ আৰু অনাগত দিনত এই আই নদীৰ চাব ট্ৰিবিউটৰী কেইটাক গৰাখহনীয়াৰ পৰা ৰক্ষা কৰাৰ কাৰণে কেইবাটাও ব্যৱস্থা আমি হাতত ল'ব লাগিব আৰু মই আশা কৰোঁ যে আমি নিশ্চয় সোনকালে এই ব্যৱস্থাবোৰ হাতত ল'ব পাৰিম। ভূটানৰ পৰা নামি অহা যিটো পানীৰ কথা কৈছে দূষিত পানী, সেইটোৱে কোনোবা এটা ফেক্টৰীৰ পৰা দূষিত পানী নামি আহে বুলি মোক কৈছে। সেই বিষয়টো ভূটানৰ লগত আমি টেক আপ কৰি ল'ম। ফাইনেল সলিউশ্যন কিবা তেওঁলোকে স্কিম বনাইছে 5 কিলোমিটাৰ বান্ধ দিয়াৰ বাবে আৰু নতুন নিয়মত বান্ধ দিব খুজিছে যাতে ইৰোশ্যন নহয়। আমি সেইটো পৰীক্ষা কৰি ল'ম, যদি সেইটো সম্ভৱ হয় তেতিয়াহ'লে সেইটো অনুমোদন কৰি দিম। ট্ৰেফিকৰ ভিক্টিম পৰিয়ালৰ কাৰণে জিলা প্ৰশাসনে কি ধৰণৰ ব্যৱস্থা কৰে? ট্ৰেফিকৰ ভিক্টিম ফেমিলিখিনিৰ কাৰণে বাচ্চাখিনিতো বিভিন্ন স্থানত আছে আৰু তেওঁলোকৰ শিক্ষা দীক্ষা চলি আছে। ইয়াৰ উপৰিও এই অঞ্চলত আমি নতুনকৈ 11টা অংগনবাদী কেন্দ্ৰ দিব খুজিছোঁ। আমি ইয়াৰ যিখিনি ট্ৰেফিক ভিক্টিম আদিবাসী পৰিয়াল তেওঁলোকক আমি অৰুণোদয় আঁচনি দিব খুজিছোঁ। এগ্ৰিকালচাৰ ভেটেনাৰীৰ ওপৰত তেওঁলোকক ট্ৰেইনিং প্ৰগ্ৰেম কৰা হৈছে। এনৰেগাৰ কাম ইয়াতে বঢ়োৱা হৈছে। আৰ্থ সামাজিক বিকাশৰ বাবে কেইবাটাও কাম হাতত লোৱা হৈছে আৰু এই গোটেইখিনি কাম সৰজমিন পৰ্যবেক্ষণ কৰিবৰ কাৰণে এদিন মই নিজে আহিম। মই DC মহোদয়ক ইয়াত আজি কৈছোঁ যে 18খন ইয়াত আদিবাসী ভিলেজ আছে। 5জনকৈ ডেকা ল'ৰাক ভলেণ্টিয়াৰ হিচাপে মই আইডেণ্টিফাই কৰিব কৈছোঁ যাতে তেওঁলোকক লগত লৈ গাঁৱৰ মানুহৰ মাজত আমি সোমাব পাৰোঁ আৰু ফৰেষ্টত সিঁচৰিত হৈ থকা মানুহখিনিক এটা অঞ্চলত আমি একেলগে লৈ অহাৰ চিন্তা কৰিছোঁ যাতে আমি একেলগে থাকিলে আৰ্থ সামাজিক উন্নয়নৰ বাবে কাম কৰিব পাৰোঁ। ভাৰত ভূটান সীমান্ত অঞ্চলত জল জীৱনৰ যিটো প্ৰচলিত যিখিনি আঁচনি আছে সেইটো ৰূপায়ণ কৰাৰ প্ৰব্লেম হৈছে, কাৰণ এই অঞ্চলত পানীৰ খুব সমস্যা হয়। DCয়ে কৈছে যে এটা মেগা স্কিম তেওঁ কৰিব খোজে 150 কোটি টকা খৰচ কৰি। মই আমাৰ PHC মিনিষ্টাৰক ক'ম যদি এই কামটো সফল হ'ব পাৰে তেতিয়াহ'লে আমি আঁচনিখন অনুমোদন কৰি দিম। ছাৰ, উচ্চ শিক্ষাৰ কাৰণে ভাৰত ভূটান সীমান্ত অঞ্চলত কলেজ তেনেকুৱা নাই ছাৰ? সেইটো বিষয়ত মই চোৱা নাই, আলোচনাও কৰা নাই। মই MLAৰ লগত পাতি ল'ম। आंहा CM सारनि सायाव जोबोद फोथायनाय दङ, मानोना आसामखौ जौगासार आसाम दानायनि थाखाय बिथाङा नाजाबाय थादों। भारतनि जौगासार मोनबा रायजोनि मादाव मोनसे खालामनायनि जे थांखि आरो आसामखौ नोङो बाना गैयै बानानिफ्राय मोनसे फ्रि स्टेट बानायनो बिथाङा नागिरदों। दिनैहाय आंनि बे सिडली समस्तिनि चिरां जिल्लानि नैबे देवस्रि भिजिटनि सिङाव लावख्रिगुरि गामि, बेयाव निज्ला दै दङ, जाय निज्ला दैया बोरिजों समान जाबाय, दैनि लेभेलजों बोरिजों समान जाबाय। दा बेयाव नुदों जे बे ओनसोलाव 50,000 सुबुङा थांनानै दं बा रायजो जायो। बेखौ जुदि जों बान्दो होनाय जाया 50,000 सुबुङा फैबाय थानाय जे दैबाना बेयावनो मोनसे एफेक्ट जागोन। बेखौ नुनानै दिनै वाटार रिसोर्स डिपार्टमेन्ट आरो जों गासैबो ज' लोगो नांनानै दिनै CM बिथांखौ खावलायदों आरो CMआ बेनि थाखाय मोनसे थांखि लाबाय जे बेखौ मावफुंनानै होगोन होननानै बिथाङा खोथा होदों। बेजों लोगोसेयैनो भुटानाव मोनसे फेक्टरि दङ, जौ बानायग्राना बा बियार बानायग्रा फेक्टरि दं। बिनि बाहायखोन्दा जे वेस्टेज बेखौ नैबे निज्ला दैयाव हगार हरो आरो बे निज्ला दैखौ गाहायाव दुगैयो, माने सोरबा दैबो लोङो खोमा। दा बेयाव बेमार आजार जायो। बेनिफ्राय भुटान सरकारजों रायलायनानै बेखौ मा राहा लानो हायो सिमा बे बाथ्राखौ बुंदों। आरो नैबे ओनसोलाव JJMनि जे स्किम,
बे स्किमा साधारन जे स्किम बेजों बेयाव माने खुनु साक्सेस जाया मानोना बेयाव 300-400 फुट गोथौ सिङावसो दैखौ मोननो हायो आरो बेयाव नोङो ड्रिलिं खालामागौमानि बेयाव नोङो खुनु बरिं बसायनो हाया आरो ड्रिलिं खालामनानै बेयाव साक्सेस जाया बेनिखायनो आङो अल्टारनेटिभ बेबस्था जेरैहाय बेयाव वाटार रिजार्भायर खालामनो हायो नामा आं बे बाथ्राखौ CMनि खावलायदों आरो बिथाङा निस्सयकै बेखौ मावनानै होगोन खोथा होदों डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसनजों बेखौ सावरायलायनायनि गेजेरजों आंजों सावरायलायनायनि गेजेरजों खालामगोन बिनि उनाव नोङो खुरखानाय होननानै बुङोबा बेल' नङा जोंहा दङ ससिफोर खुरखानाय दङ सिसुबारि खुरखानाय दङ ओरै दैसोम खुरखानाय दङ आरो लोगोसेयैनो बे बिमा दै बायदिसिना खुरखानाय दङ बेखौ होबथानो थाखाय जे राहा लानांगौ बिनि थाखाय बिथाङा खामानि मावनायनि बाथ्रा बुंदों आं मिजिं खालामदों CMआ बेखिनिखौ खामानिखौ निस्सयकै मावना होगोन आरो जोंनो बे जेंनानिफ्राय जों उदां जागोन। नोंथाङा देहानि सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? गावनि देहानि सानाय सुनाय बेरामखौ लानानै दुखुआव दं नामा? मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि देहायाव बायदि रोखोमनि सानाय सुनाय दंब्ला नोंथाङा जिंगा दासि SI निउर' थेरापि बेयाव नोंथाङा गावनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। सिं सानाय आफादावदै सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना बायदि बायदि गोबां रोखोमनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। SI निउर' थेरापिया चिरां जिल्लानि बेंटल गलानं बायाव दं आरो बे SI निउर' थेरापियाव नोंथाङा गासै देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 7620160459 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।